मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय गोबां लामा खालभार बेखेवदों। चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिफोराव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया दावबायहैनानै रायजो राजाफोरनि हान्थामेला खाबुनि थाखाय गोबां लामा आरो खालभारफोरखौ बेखेवना होयो। मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया रायजो राजाफोरनि थाखाय लामा दालां बेखेवना होनायखौ रायजो राजाफोरा जोबोद गोजोननाय फोरमायदों। गुबुन फारसेथिं मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायो दि गावनि बियाबाव गावनि हाग्रा बिफाननिफ्रायल' नङा PWD, PNRD, WPT, एग्रिकालचार बायदि बायदि बिफाननि बिथांखिनि गेजेरजों मावनाय खामानिफोरखौ बेखेवना होदों। लोगोसे बेंटल PCDCनि सिङाव 3 गिदिर गिदिर दालां जानो थांगासिनो दं होननानै बिथाङा फोरमायो। जेन'बा बिराद खस्थ'नि गेजेरजों भुगिनांनाय आरो माने जों दा खस्थ'नि गेजेरजों बारग'नायखाय जोंहा सारनि सायाव रोजा रोजा बिराद गिदिर साबायखर थाबाय आरो जों बे लामाखौ मोननाय हिसाबै। हाब्रु माने गारि मथर खारजाया, बेमारि जेन'बा गारि मथर सोनो मोननायाव जोंहा खस्थ'मोन, दा बेनोसै आरो माने मोजां मोननाय हिसाबै। बे लामाया बालाजाहार बेरेंसिगुरि मोनसेल' गादेरा आरो गादेरजोबो गामि दरथाम दरब्रै। टाउनाव थांनो थाखाय बे लामाजों ओंखारनांगौ जायो नामा? टाउनाव थांनायाथ' ओरैहाय थांबा मोनहैयो, ओमफ्रायो बे बेरेंसियाबो दालां गैया हिसाबै माने जों बेजों थांनाय जाया आरो बिदिनो बैजों थांबाय बालाजाहारजों, ओमफ्राय ओरैहाय थांबा नै ओरैहाय ओरै गादेरबाय बिदि आरो। बेखौ 2 नं सालबारि होनो। औ 2 नं सालबारि मुराफारा होनो आरो। माने जों जेब्लानाखि बे जायगायाव गैयामोन बे समनिफ्रायनो बे लामायाथ' खुनु माबा दिनैसिमाव डेभेलप गैयामोन आरो गोदोनि जि पाब्लिक लामा बेबायदि अबस्थायाव दंमोन बियो दिनैसिमाव। खिन्थु एबारनियाव दानि सरकार फैनाय लोगो लोगोनो बे बुस्थुआ मावजानाय जाबाय आरो। सिगांनि सरकार नायसनाखैमोन नामा? सिगांनि सरकाराव माने नैबे बायहां एसे सिगाङाव बेखौ बिसिनिफ्रायनो होदोंमोन नामाथाय, एसे मावग्रोज्रांदों मावनाया, ओमफ्राय नै दा बिटिआर फैनाय लोगो लोगो फुरा जाजोबाखै। थांलाय फैलायनि सुबिदा गैयामोन बेयो, हाब्रु जायोमोन। नोंथांमोना बेबायदि सुबिदा होबाय सारनि सायावथ' दा जोंनियाव बेफोरबायदि मोजां सुबिदा होनाय हिसाबै थोजासे माने जोङो साबायखर होनो लुबैयो, रोजा रोजा साबायखर होनाय थाबाय आरो बिनि सायाव। आं गिबियावनो निउस्लाफोरखौ आं बरायग्रोबाय। दा खोब मोजांखौ मोनदों जोंना रायजोफोरा, माने गोदो जोंहा BPFनि समाव जोङो एथ'ग्राम माने जोङो स्किमबो मोनखायाखैमोन आरो बेबायदि जोंहा अबस्था बिराद गाज्रिमोन, लामाफ्राबो कालभार गैयामोन, गथ'फ्रा स्कुलाव थाङो फैयो दिगदारमोन बारलांनोबो। दा सारा अननानै जोंनि बे नर्थ बेरेंसिगुरियाव अननानै फिसाबाबो स्किमखौ हरबाय, गोजोननाय मोनदों जोंनि रायजो राजाफ्रा। ओरैनो मा मा गामि हाबलाङो बे लामाजों? बे गामिजों ओरै निज्लागुरि थांबाय। औ निज्लागुरि थांबाय, आरो जोंनि गथ'फ्रा बै निज्लागुरियाव फरायहैयो माखासे नर्थ बेरेंसिगुरिनि स्कुल दङ बैहाय, बाव माखासे फरायो आरोखि। थांलाय फैलाय दखानबो दङ, दखानावबो थाङो बेहाय, दखान जानो बेजों थांखायो। सरकारखौ मा बुंनो सानो? सरकारफोरनि सायाव जों जेबो बुंनो साना, सरकारा मोजाङै जों सरकारजों फुरा सापर्ट खालामगोन आरो सारा बिदिनो उननि लाइफआवबो जों देरहाबाय थाथों, जों बेफोरबायदि सारखौ जोंनो नांगौ बेनो आरो। सिखोना बाजार, बे सिखोना बाजाराव जोंहा बे गोदोनिफ्रायनो जाहा मेला बे लामा जेंना जेंसि दंमोन। गोदोनि BPF सरकाराबो जोंनो सुबिदा होआखैमोन। दा बिटिआर सरकार फैनाय लोगो लोगो दानि सरकारा सम्पुर्ण जोंनो लामाखौ बानायना होदों। जा नै दाख्लैसो MCLA फान्डनिफ्राय नैबे बक्स कालभारखौ बानायनानै होदों, जों खोब गोजोननाय मोनदों। बेनिखायनो फैगौ इलेक्सन बा MP इलेक्सन बा फैगोन 26आव MP इलेक्सन जागोन जोंहा लकसभा इलेक्सन, आरो बिनि उनाव 26आव माबा फैगोन MCLA, 25आव MCLA इलेक्सन फैगोन। जाहाथे बाहाय जोंनि सरकारा जाहाथे UPPL सरकारानो देरहालांफिनो, बयबो रायजो राजा गासैबो जोंनि खुंग्रिं ओनसोलनि बा गुबुन गुबुन जायगानि जोंनि बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे
भट होनानै दानि जोंनि गोदान सरखारखौ इउपिपिएलखौ सरखार गोदान दाहोफिनबावो जाहाथे उननि बेलायाव साबसिननिफ्राय साबसिन मावनानै होलांनो हायो जाहाथे सिगांनि बिपिएफ सरखार बादि बिथांमोनहा बेबादि दाजाथों आरो बेबादि दामावथों साबसिननिफ्राय साबसिन जाहाथे मावलांथों जाहाथे रायजो राजाया साफ्रोमबो मोजां मावोबा बिटिआर सरखार बा आसाम सारा आसामनि बर' फिसाफ्रानो गासिबो मोजां मोनजोबगोन आरो हा हुनि बाथ्रा दं दा हा हुखौबो जोंहा बिटिआर गभर्नमेन्टआनो दा थाबायनानै जेनै रायलायनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों रायलायनानै दा हानि मोनथायखौबो होगासिनो दं जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ रायलायनानै गासिबो माबाखौ मोजाङाव लाबोगासिनो दं जाहाथे बेनिखायनो साबसिननिफ्राय हामसिन बा मोजांसिन जालाङो जाहाथे उननि सरखार दानायाव आं बेखिनिखौनो बुंनानै जोंनि बिटिआर गभर्नमेन्टखौ आं साबायखर बावो लामाया बाहाय जोंना बे आरसाबारि दं ओरैहाय सोनाबहा आमिनफारा ओरै दावराय गामनायजों बे थुक्राझार थमब्लेट थाङो बैयाव बुहुराव दा सारियालिसिम थमब्लेट थांगोन बेयाव माबा दङ सुइस गेटआ मथा मथि जाबाय नैबे दैखौल' प्रटेकसन होआखै सुबिदा होथ'वाखै बेहाय अनेक गामियानो दङ थुक्राझारसिम बे बेंटल थुक्राझारसिम ओरैहाय सहैजोबगोन बाहाय ओरैहाय दङ बाथाबारि दं गोथैबारि दं मुराफारा दं ओरैहाय बे बुहुर दैखौ बारोबा सारियालि आमलाइबादा ओरै थुक्राझार सालबारि बे ओरैहाय थमब्लेट बेयो सानजाहा माबा निसिमासिम सहैयो आरो बे लामाया दा बेनो जोङो खोब दा बिटिआर गभर्नमेन्टखौ जों बाख्नायनांगोन दा जोङो सिगाङाव जोङो दैथ' खालामदोंमोन 17 बोसोराव जा बान्दो दंबा दासिमबो जायाखै 17 बोसोराव बिथांमोना मावाखै दा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनि आरसाबारि गामिनिखौ बान्दोखौ दा मावनो होननानै आखाइया लादों दा रायलायगासिनो दङ आरो मावगोन होननानैबो थिरांथा खालामदों दा नैबे दैज्लां सम जाथ'वाखै फैगोन उनहालागै एक बोसोरनि उनाव हयथ' जानोबो हागौ आं बेखिनिखौ बुंबाय बयनिसिमबो आरो जोंनि दा नोंथांमोना बे रिपर्टारफोरजों बे सामाजिकफोरजों रायलाय मोननानै बेबादि खोथाखौ हरनो मोननानै आं खोब गोजोननाय मोन्दों बेखौनो बुंनानै जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट आरो बिटिआर सरकार आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो जोंहा रनजित सार EM बिथांमोननि जाहाथे जै मै बै उननि फैगौ इलेक्सनावबो देरहानानै गोदान सरखार जाफिननो हायो आरो मोजाङै जुग सरखार मोजाङै सालायलांनो हायो आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय